Where is the line between dreaming and feeling blue? It's 4 o'clock in the evening. I haven't left my room, but the truth is, if I'm honest. Hai lover, जोंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय जोङो बे पार्कनिफ्रायनो आरो वेलकाम बेक टु आवर चेनेल लोगोफोर दिनै जोङो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नोंथांमोननि सिगाङाव फैदों आरो नोंथांमोना टाइटेल नुनानैनो गम मोनदों आरो टपिकआ मा जागोन आरो टपिकआ दिनै मा जानो हागौ ओंखायनो लोगोफोर जोबजासिम नायलांबाय थादो अब्लासो माने गम मोनगोन आरो माने जोंनि बे जोहोलावनि आरो आंनि बे एकदम लं टाइमनि लाभ स्ट'रिया माने माबोरै जागायजेनदोंमोन ओमफ्राय जोंनि माने बे लाभ स्ट'रियाव टुइस्टआ माने मा दंमोन ओमफ्राय सोरखौ प्रप'ज खालामदोंमोन बेफोरखौ नोंथांमोना जोंनि बे दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मिथिगोन आरो लोगोफोर दा नै जोङो चक्लेटबो इन्जय खालामगासिनो जिहेतु जों रमान्टिक रायलायगोन नालाय जोंनि एकदम लाभ स्ट'रिनि सोमोन्दै जों नोंथांमोनखौ फोरमायगोन ओंखायनो चक्लेटखौ बनता है ओंखायनो जोङो चक्लेट जायै नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो जोंनि लाभ स्ट'रिखौ ओरैनो बाबुआ बेहाय जिरायगासिनो गेलेबाय बियो आधा घन्टासो दा दङ आरो जोङो सिगाङावबो मोनसे एकदम 1 बोसोर 1.5 बोसोरनि सिगाङावबो मोनसे भिडिअ बानायदोंमोन आरो बाट बेहाय जोङो खोन्थायाखैमोन आरो सोरखौ प्रप'ज खालामदोंमोन बा जोंनि लाभ स्ट'रिया मा होनो बेखौ टिनेज लाभ स्ट'रिमोन आरो जोंनिया जायखौनोखि बे कलेज लाइफआवनो जायो आरो बे हायार सेकेन्डारि लेभेलाव बा हाइ स्कुल लेभेलाव लाभ स्ट'रि मोजां मोननाय बे टाइपनि आरो जोंना ओंखायनो मानो होनबा जोंबो बे टाइमावनो सानैखौ लोगो मोन्दोंमोन ना गोसो थोलायदोंमोन बे टाइमावनो ओंखायनो जोंनि लाभ स्ट'रिया जाबाय टिनेज लाभ स्ट'रि आरो ओमफ्राय दा बिनि उनाव जोङो दा कापोल ओमफ्राय पेरेन्टस गथ'फोर दङ दा लोगोफोर जोंना जाबाय माने मा होनो जोंनि प्रप'ज खालामनाया माने जों लाभ स्ट'रियाव आरो जिहेतु जोंना लाभ स्ट'रिया मा माने फर्मेलि आरो इनफर्मेलिथ' माने सिगाङावनो जेनेबा सासेखौ नायनानै मिनिनाय दङ 2003निफ्रायनो जेनेबा जोंना 2003आवथ' जोङो क्लास 7आव मोन ने क्लास 7आव मोन सिगाङावबो जोङो खोन्थादोंमोन आरो बिदिनो आरो जोंना आबसुनि कनफारेन्स जादोंमोन आरो जोंनि बे कालागामि एरियायाव सबसे गिदिर जादोंमोन आरो बोसोरब्रैनि उनावहाय बिदि गिदिर जायोमोन ना बे खेबाव गिदिरहै जादोंमोन आरो आबसुनि कनफारेन्सआ सिगाङावथ' आबसुनि कनफारेन्सफोरा बिराद इम्परटेन्स होनाय जायोमोन ना थ' जोंनि बेयावबो जादोंमोन जानायाव जोङो मेथाइ खननो थाखाय स्कुलनिफ्राय लिंदोंमोन आरो स्कुला बेलेग स्कुल आरो आंनाबो बेलेग सानैबो फैदोंमोन आरो बिबो फैदोंमोन आंबो थांदोंमोन बेनिफ्राय बेयाव ज'है खमसे खम 1 माससो प्रेक्टिस खालामदों आरो क'रासनिथ' प्रेक्टिस खालामनांगौना आरो दोंसेल' गान नङा खमसे खम जोङो 12थासो खननांदों आरो मानो होनबा मिटिङाबो बिराद गिदिर जादोंमोन डिस्ट्रिक्टनि कनफारेन्स ओमफ्राय उनाव आरो आवगायावथ' बारा गिदिर जायोमोन दानिसाय आरो ओमफ्राय उनाव जों खमसे खम 1 माससो जोङो प्रेक्टिस खालामदों आरो बे प्रेक्टिस टाइमावनो आवगायाव जों सिनायलायामोन मानो होनबा जोङो माने बेलेग स्कुल ना जायगायाबो गोजान माने मा आरो 7-8 किल'मिटार जायो डिस्टेन्सआ ओमफ्राय बेनि सिगाङाव जोङो लोगो मोनलायलायाखै आरो ओमफ्राय बेहाय गान खननो फैनायावनो आरो फार्स्ट माने बिथाङा आंखौ नायदोंनो आरो आंथ' जेबो पात्ता गैया फार्स्ट अब्लानो बिथाङा एकदम नायनानै माने मा फसायदोंनो आरो माने मेगन खेबदों आरो जायखौनोखि माने सिम्पोल लेंगुवेजाव होनबा आरो मेगन खेबदों आरो बे टाइमावनो बे टाइमावथ' फन टनबो गैयामोन बे टाइमाव रावबो फनबो इउज खालामामोन 2003आथ' बहुत आर्लिमोन ना बे टाइमाव फनानो गैयामोन नकियाबो गैयामन बिदि आरो गावनि जा फिलिंस दङ बेफोरो सब बेनो आरो नायनानै नुनानै बेनो आरो ओमफ्राय खाथि जिरायनानै बेनो आरो एक्सप्रेसन बिदिनो मोन अब्लासो माने बिना खमसे खम बिना क्लास 7निफ्राय क्लास 10सिम वान साइड जाना थाबाय आरो मानो होनबा बियो एक्सप्रेस खालामाखै आंखौ माने जोङो एक्सप्रेस खालामाखै 2003निफ्राय माने मासिम 6सिम ने 6सिम माने वान साइड जाना थाबाय आरो गावनो माने मोजां मोनबाय थायो आरो मानो होनबा मोजां मोननायावथ' मोनसे एकदम फिलिं ना माने मोनसे सुइट फिलिं माने गोदै मोनसे फिलिं मोजां नाङो आरो गावखौनो बुंनो हालायलायाबाबो बुंनो हायाखैबाबो बा मा होनो एक्सप्रेस खालामनो हायाखैबाबो आरो मोजां मोनबाय थायोमोन आरो वान साइडेडबाबो ओमफ्राय उनाव जेब्लानाखि माने माबा मिटिं जाबा बि फैनानै नायनो थांगोन आरो आंबो जेनेबा जिहेतु सिनायनाय जाबाय 2003निफ्रायनो गान खननायनिफ्राय बिनि उननिफ्राय लोगो मोनबा जेनेबा हाय हेल' टाइपनि आरो माने मा खबर बहा फैदों बि टाइपनि आरो बेयावनो माने आंहा खतम आरो मानो होनबा आं पुरा फ्रि फ्रेंक आरो बयजोंबो हौवा हिन्जाव माबा गैया बयजोंबो माने फ्रि आरो ओमफ्राय उनाव बिनिया आरो इन्टेनसना बेलेग
बेलेग इन्टेनसनजों बि फैयो नायनो ओमफ्राय बिना मालाय नायनांगौ नायबाय जेबो डिस्टार्ब गैया आंहालाय मा बुंनांगौ दङ ओमफ्राय बिनि उनाव जोङो 2006 आव जोङो मा खालामदों मेट्रिक पास जाबाय ना जों 2006 आव जोङो माबा पास जाबाय HSLC पास जाबाय जोङो ओमफ्राय बिबो माने गुवाहाटियाव थांबाय साइन्स स्ट्रिमाव माने एडमिसन लानो आं आरो जोंनि बेहाय खाथिनिनो आरो टंलायाव बेहाय जुनियर कलेज गंसेयाव आरो पायनियार कलेजाव आंबो एडमिसन लाबाय आं जाबाय आर्ट्सआव टंलायाव थानाय जाबाय बेनिफ्राय आं गुवाहाटियाव थानाय जाबाय बेनिफ्राय गुवाहाटिनिफ्रायबो आं उइकेन्ड फैयोमोन आरो आंना बे टाइमाव आं मिउजिक स्कुलावबो सोलोंथाइ लाबाय थादोंमोन आरो क्लासिकेलनि ओरैनो लाबाय थादोंमोन आरो क्लास लाबाय थादोंमोन आं एग्जाम दङमोन आरो आंना बेनिखाय आं फैबाय थायोमोन आरो इट्स उइकेन्डआव फैयोमोन आरो जेनेबा मालाबा जुदि प्रेक्टिकेल थायोबा मिउजिकनि जायफ्रा बिमुज खालामो क्लासिकेलाव बिदि माने गानानो जा डेन्सआवनो एडमिसन लायो बिसोर मिथियो ना प्रेक्टिकेलबो जायो अब्ला बे फैयोमोन आरो फैबाथाय ओमफ्राय आंथ' टंलायाव नालाय टंलायावनो थायो आरो बे टाइमाव लामाफ्रा बिराद गाज्रिमोन न'निफ्राय थांलाय फैलाय खालामनो हाया ओंखायनो भारा थायोमोन आरो लोगोफोरजों ओमफ्राय उनाव बे टाइमाव आरो बिसोरनि आं जा कलेजाव फरायोना ओमफ्राय बिसोरनि माने स्कुलनि सेम बेट्सनि माने सिख्लाफोराबो जोंजों फरायोमोन आरो जोंनो लोगोमोन आरो ओमफ्राय जोंनि स्कुलनिफ्राय खमसे खम 4 जनसो थांदों आरो थांदों बहुतानो थांदों 4-5 जनसो थांनानै बिसोरजोंनो लोगोसे जयै एडमिसन लाहैदोंमोन आरो जुनियर कलेजावनो ओमफ्राय उनाव बिबो बिदि फैनानै मा जोंनि कलेजनि माबायाव थाङो आरो आं माने जाय कलेजाव फरायोमोन ना बे कलेजाव थांनानै मानो होनबा बिना मोजां मोननायाथ' मालाय बिना दङनो ना वान साइडबाबो गाव मोजां मोनो बियो ट्रु लाभ खालामो आरो दानि बायदि जेनेबा जंखायनाय टाइपनि नङा आरो गावनो माने सासेखौ मोजां मोननोबा बेखौनो मोजां मोनदों होननानै बे टाइमसिम आरो ओमफ्राय उनाव मोजां मोनबाय बिदिनो ओमफ्राय उनाव नायनो थाङो आरो बे गेजेर गेजेर खिन्थु आं आरो मा आरो अब्लासो माहाजोबो माबायानो गैया खिन्थु गेजेर गेजेर बिसोरनि स्कुलनिफ्राय फैनाय आरो जायफ्रा आंजों एडमिसन लादोंना कलेजाव बिसोरो जंखायबाय थायो आरो इदि माथो बियो न'आव फैदों नोंखौ नायनो फैदों नोंसोर माला लोगो हमगोन माला माबा खालामगोन बिदिनो बिसोर थुबाय थायो आरो लोगोफ्रा बिदिना माने जरा लगायनो होनो हाबाथाय लोगोफ्रा बिराद मोजां मोनोना ओंखायनो माने अब्ला लोगोफ्रा बिदि खालामबाय थायो आरो आंबो बिदिनो आं मिनियो माबा माबि खालामो बिदिनो आरो जेनेबा बिदिनो एरैबाबो मानसिफ्रा मा जायो मोजां मोननाया माने अलरेडि आं सिगांनिफ्राय बेखौ सिनायो जेनेबा माने गान खननाय टाइमनिफ्रायनो ओमफ्राय बिनि उनावहाय आरो जेनेबा जंखायबाय थाबा लोगोफ्रा फिलिंसाबो अट'मेटिकेलि बिदि फैनाय बायदि जायोना एसे लासै डेभेलप जायोना बिदिनो जंखायबाय थाबा सासे मानसिजों माने गुबुन मानसिजोंथ' जंखाया खालि बे सासेजोंनो सानफ्रोमबो जंखायबाय थायो जेनेबा सिगाङाव लोगो मोननायखाय खोमा आंहाबो माने बिनि फारसे माने मा होनो एज ए माने मा होनो फ्रेन्ड माने लाइकिंआ दङमोन बिदिनो आरो आंहाबो फिलिंसआ लासै डेभेलप जाबाय बाट आंबो आरो जेबो माबा खालामाखै माने एक्सप्रेस खालामाखै बेनिफ्राय फाइनालि बेफोर क्लास 11 जेब्ला जोंहा जोबहां जादोंमोन 11 जाहां बेनि सिगां आरो बेनिफ्राय जोंनि लोगो सासे दङमोन आरो जोंनि गामिनि बे टाइमाव टंलायावनो फरायोमोन बेबो कलेजाव बेनिफ्राय बे आंखौ लिंदों आरो बिराद इम्पर्टेन्ट खामानि मोनसे दङ नों फैलाय आंखौ लोगो हमहैलाय होननानै लिंदोंमोन आरो आंखौ बेनिफ्राय थांबाय आं थांनानै लोगो हमबा बे आंखौ गांसे लाइजाम गांसे हरदों आरो बे बेनिफ्राय टंलानिफ्राय फैदों होननानै हरदों आरो आंखौ बेनिफ्राय आं गमोनखादों आरो सोर हरदों होननानै बेनिफ्राय न'आव थांनानै बेखालि आंना फरायनाय जायाखै आरो न'आव थांनानै पुरा हारसिं बेड सिङाव आंनाव हाबनानै कम्बल सिङाव हाबनानै फरायदों आरो बिराद खुसि जादों आरो लोगोफोर नों जाय सिख्लाखौ मोजां मोनो जायखौ नोङो सानबाय थादोंमोन एफा बोसोरनिफ्राय नेबाय थादों बेनो जुदि नोंथांखौ फार्स्ट लाइजामखौ हरो होमबा माबोरै जागोन आरो फिलिंसआ एकदम एक्साइटेड जायोना 2003निफ्राय 2000 एकदम माबायाव आरो 6आव जेब्ला जों 6निफ्राय एन्डिंआव डिसेम्बर नभेम्बरफ्राव आरो नभेम्बर टाइमाव आरो जाय सिख्लाखौ नों मोजां मोनो बे सिख्लायानो जुदि नोंखौ लाइजाम हरो मोजां मोनो होननानै होमबा खुसियाथ' एकदम बिराद माबा जागोन ना खुसिया डाबल जागोन आरो ओमफ्राय एक्सुवेलि आंबो माने लाइजामखौ हरामोन माने बिसोर लोगोफ्रा ओरैबायदि माबा खालामबाय थायो नोंखौ मोजां मोनो नोङो मानो माबा खालामा माने बिमालाय बुंनो माबा खालामाखै नों होनांगौ माबा मोनसेथ' नोङोथ' माने येस बा नो होनजालायलाय आरो बेथ' लाइजाम हराखै माने प्रप'ज बियो होनदोंनो जोंनि सिगाङावनो होना बि होनाखैबाबो जेनेबा बिसोरो आरो गावनो एक्सट्रा लगायनो हायो आरो लोगोफ्रा जेनेबा मोजांनो आरो बिसोरो ओमफ्राय उनाव बिदिनो आरो ओमफ्राय जंखायोबो ओमफ्राय मानो जेबो बुङा माबा मोनसे रिप्लाइ होदो होननानै आरो आंबो माने फाइनालि सानबाय आरो बे टाइम आं माने बेनि सिगाङाव आरो मोजां मोननाय मा बुस्थु बेखौ आं एकदम एसेबो माने माबा गैयामोन आरो आं माने आंहा बिनि फार्स्ट नलेज गैयामोन आरो लोगोफोर बे दानि जुगनि गथ'फ्राथ' जेनेबा क्लास 2-3आवनो व्हाट इज लाभ
डिफिनेसनाव बेफोरखौ बुंनो हागोन बा जों मिथिया आरो बे टाइमाव ओमफ्राय उनावहाय फाइनेलि आरो आंबो एसे फिल खालामबाय बेनो नामा मोजां मोननाय बिदि होननानै आरो आंनि फिलिंसाबो आंनि ओमफ्राय बिदि लासै माने बिदि फिल खालामबायना अब्ला आंनो फार्स्टआव लाइजामखौ हरबाय आरो प्रप'सबो नङा आरो बियो डाइरेक्ट माने मोजां मोननाय येस बायदिनो आरो जेनेबा बिदिनो आरो बिदि जेनेबा बिनि सिगाङाव खोमा आं गुवाहाटियाव थांदोंमोन बिनि कलेजाव आरो बि कलेजाव फरायो पान्डुआव जोंनि आब'आबो बेयाव फरायोमोन डिग्रि ओमफ्राय आब'नि सेकेन्ड इयारनि एडमिसन मोन खोमा बे सेकेन्ड इयारनि एडमिसनाव आं माने कलेजाव ना मायाव थांदोंमोन आरो ओमफ्राय बिखौ नुदों नुनायाव खोमा बे आंखौ माथो होआखैमोन बेखौबो लाइजामाव लिरदों आरो आं नों जे आंखौ बिदि नुदोंमोन मानो माथो होआखै बिदि होननानै आरो बेफोर बोराबनाय टाइपनि आरो बेनिफ्राय फाइनेलि रिप्लाइखौ आंबो लिरनानै हरबाय आरो हरनानै आं गावनो थांदोंमोन लिरनो थाखाय रिप्लाइखौ 2 पेज लिरनो हादों लोगोफोर आंनो अनलि इस्निल' जोबदों आं आरो एक्सप्रेसिभ नङाना मानसिया लिरनायाव बे आरो खन्थाइ लिरग्रा मानसि ना 2 पेज लिरदों आरो एकदम 2 पेज लिरनानै लिरनायाथ' लिरदों बेनिफ्राय लिरनानै आं गिफ्टबो बायनानै लांदोंमोन आरो मोनसे श'पिस बायदों आरो हौवा हिन्जाव दाबो दङ आं जोंनि न'आव आं नेक्स्ट टाइम थांबा नुनो देखायगोन बेनिफ्राय थांनानै आं होनो थांबाय दंलायाव बेनिफ्राय बे गैयामोन आरो बेखालि न'आव थांदोंमोन खोमा बे गैयामोन आरो एभेलेबल बेनिफ्राय आं लोगोनि आखायाव होनानै फैबाय आरो बेनिफ्राय आं गुवाहाटियाव थांनांबाय ना बेनिखाय आरो लोगोफोर आं गिफ्ट होनायखौबो खोन्थानोसै आरो एफा इन्टारेस्टिं आरो जमुनि ओमफ्राय बे गिफ्टखौथ' बियो होना फैबाय लाइजामखौ लेटारखौ होना फैबाय आं न'आव फैनायाव ओमफ्राय उनाव जोंनि माने आं जाय न'आव भारा थायोना बे जाबाय आब'आ जाबाय जोंनि गामिनिनो आरो माने हिन्जावा आरो जोंनि गामिनिनो दादिजों हाबा जादों आरो बियो गामिनिनो आब' जायो आरो बिसोर माने एसे खम मोनदों आरो ओमफ्राय बि गिफ्ट होनायखौनो माबा सोलिबाय थादों बिदि होननानै गम मोनदों आरो बियो ओमफ्राय बे लाइजामजों जे बे गिफ्टखौ होना फैदों ना बे गिफ्टखौनो बेयो माने बिसोर एकदम पुरा खुलिनानै एकदम उतपात आरो माबाबा गांसे होदों दे नोङो पासपर्ट फट'बो गांसे होदों गावनि बे आवाया खानाय एकदम माने एकदम मा होनो एकदम टाक्ला टाइपनि सिनना लायोमोन ना डिफेन्स कार्ड लायोमोन आरो खोमाया बिदिनो बिना एकदम बिदि थायोना खोमाया ओमफ्राय उनाव जि पासपर्ट गांसे होना फैदों ओमफ्राय बिसोरो एकदम नायनानै एकदम पुरा माबा आरो खुलिनानै सेस आरो ओमफ्राय आरोबाव बेखौनो पेकिं खालामना दोनदों बिसोरो जेनेबा पात्ता मोननाय नङा बिदि होननानै ओमफ्राय उनावहाय बिसोर जंखायबाय थायो आरो गेजेर आंखौ माबायदि नुयो बिदि होननानै आरो मानो होनबा बिसोरो फट'आव नुदों पासपर्टआव फर्मेल लाभ स्ट'रिया बेनि 2006निफ्रायनो आरो 6 माने 7निफ्रायनो आरो 7नि स्टार्टिंनिफ्रायनो आरो मानो होनबा बे लेटार होनाया जेनेबा बारा टाइम नाङाखैबा थेवबाबो आरो हमजायो बा जोङो डेटखौ मिथिया ओंखायनो जोङो लोगोफोर एनिभार्सारिबो जोङो माने सेलिब्रेट खालामनो हाया आरो जोङो माने बावलांबाय जोङो लेटाराबो दा बहा दङ मिथिया आंनिया दोङो आंनाव लोगोफोर आंनि लेटारा मा मिथियो आंनि लेटारा माने पाब्लिकआ नायनाय बायदिसो माने बयबो नुदों जेरै न'आव मिथिबाय आं माने नोंथांमोना दाबो आंखौ मिथिनो हायो आं माने मा टाइपनि मानसिया केयारलेस आरो मानसिया खामबा डिसिप्लिन नङा न'खौ नुबानो भिडिअ नायबानो नोंथांमोना मिथियोना आंसे माने आनडिसिप्लिन टाइपनि मानसि बे माने आंहा फरायबाय थानाय टाइमावनो आं लाइजामखौ माने आंनि बे बहि थायोना आवगायथ' नट्स लिरोमोन ना साबजेक्ट वाइसथ' माने बिदि नट्स थायोना पलिटिकेल साइन्सनि एक्सट्रा इडुकेसननि एक्सट्रा लजिकनि एक्सट्रा इक'नि एक्सट्रा बिदि थायोना बेहाय माने फरायबाय थानायावनो आं बेखौ लाइजामखौ आरो बहाबा बहि सिङाव दोनदों आरो ओमफ्राय बिनि उनाव आं जि खालि माने HS फाइनेल एग्जामखौ आं माने न'निफ्राय होदोंमोन आरो माने रेन्टआव थानानै होआखै आरो भारा थादोंमोन बाट एग्जामखौ आं न'निफ्राय थांलाय फैलाय खालामना होदों आरो बे टंला कलेजाव होनांगौ आरो ओमफ्राय उनावहाय जोंनि आदा सासे आरो बेनो बाइकआव लांलाय लाबोलाय खालामो ओमफ्राय आंहा जि खालि माने इंलिस एग्जाम दंमोन आरो बि खालि बोरैबा बिजाबखौ जाबनायाव आरो जोंनि आइयानो आरो बे लाइजामखौ मोनदों आरो जमुनि माने बे टाइमनिफ्राय गम मोनबाय आरो माबा मोनसे सोलिदों बिदि होननानै आरो आइया नुदोंनो हाय बेमारफोर सोरनिबा लाइजाम बिदि होननानै ओमफ्राय आइया मोनबायनो आरो एकदम जि बर'आव लिरनाय आरो जों बर' मिडियाम फरायनाय आरो ओमफ्राय बर'आव जि मोजाङै लिरनाय आरो फरायदोंनो आरो सोरनि लाइजाम बिदि होननानै ओमफ्राय गम मोनदों ओमफ्राय जेबो बुङाखै एग्जामाबो जोबना थांबाय इंलिसनि उनाव आरो बेलेग दंमोन सब जोबना थांबाय बिनि उनाव आरो ओमफ्राय बिखौबो मिथियो जेनेबा बियो ओमफ्राय बिनि उनाव जोंना रिजाल्टआबो फैबाय जेनेबा आंबो जेनेबा फार्स्ट डिभिजननो मोन्दों लेटार मोनाखैमोन बाट बे टाइमावथ' जेनेबा जेबो 10 मार्क्स होनायबो नङामोन जों सब 100नि गेजेराव 100 लिरनांगौ बिदि आरो ओमफ्राय उनाव आंबो जेनेबा फार्स्ट डिभिजननो मोन्दों बिबो माने स्टार मोनाखै बाट 72% बेसेबां मोन्दों आरो बियो साइन्सआव नालाय ओमफ्राय बिदि ओमफ्राय उनाव बिदि मोनबाय ओमफ्राय बयबो मिथियो जेनेबा बे टाइमाव गामिनि मानसिफ्रा न'नि मानसिफ्रा सबानो मिथिनाय जाबाय ओमफ्राय बिनि उनाव माने बिसोरबो सोंनो थाखाय माबा खालामबाय आरो बिदि नामा बिसोर मा बिदि होननानै आरो आं आरो बुंनानै बिसो आंखौ आरो मोजां मोनदों आरो आंथ' सिगां मोजां मोनाखै नाजालायलाय आं न'आव बिदि सोंनायाव आरो आइया मोजाङै सोंदों आरो
माने इदि माथो आं लाइजाम मोनदों माने सोर होनाय बियो आं होनदों आरो इदि माने बिसोरनि जोहोलावनि बिफानि आरो बिसोरनि आफानि नामखौ बुंनानै आरो इदि होननानै इदियाव ओमफ्राय नोंसोर दा फरायनाय मानसि माने इफोर माबा खालामदों इदि होनदों आरो आइया दा फरायनायाव गोसो होनांगौ इदि होननानै आंलाय आरो माबाखौ लोगो बायदिसो सानो इदि होनदों आरो आं बिसोरमोननि आरो बिदिनो आरो जोंना लाभ स्ट'रिया ओमफ्राय जागायजेनबाय बिसोरनि न'आवबो मिथिबाय बिबो जेनेबा मोजाङै पास जाबाय आंबो मोजाङै पास जाबाय मानो होनबा जों माने मोजां मोनदोंबाबो आरो फरायनायावथ' जोङो माने फरायनायखौ जों इदि एक्सट्रा खालामना दोनाखैना जोङो इकुवेलि जोङो आरो बे टाइमाव उरां फारांबो नङामोन ना जोङो मानो होनबा बे टाइमाव आसलिसिस बे बुस्थुआ गैयामोन ना मबाइल इज नट एभेलेबलमोन बे टाइमाव ओंखायनो जोंना गोसोआ अनलि खालि एसे बेरायनांगौ लोगोफोरजों मिनिनांगौ फान खालामनांगौ आरो अनलि बिजाब फरायनांगौ आरो रावबो नोंखौ फरायदि होननानै बुंनांगौबो जायाखैमोन आरो जोंखौ बिदि आरो ओंखायनो रावबो जेबो बुङाखैमोन आरो जोंखौ ओमफ्राय जोंनि न'नि मानसिया जों गोलाव समनि जि मोजां मोननाय आरो बे मोजां मोननायखौ माने जाफुंसार जानायाव जोंनि न'नि मानसिफ्रा बयबो आरो फारनै न'खरनिफ्रायबो आरो बिराद माने हेल्प खालामदों आरो बिराद सापर्ट होदों आरो ओंखायनो जोङो दा माने एज ए कापोल हिसाबै एज ए पेरेन्टस हिसाबै जोङो बेहाय नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ बानायनो हादों आरो बिथांमोननि ब्लेसिंस दङ ओंखायनो जोङो बेहाय मोन्दों बिदि आरो दा लोगोफोर नोंथांमोना जोंनि पुरा एकदम गोबाव रान खालामनाय आरो लं लास्टिं लाभ स्ट'रिनि माने प्रप'जखौ सोर खालामदोंमोन बेखौ गम मोनबाय ओमफ्राय प्रप'जथ' जेनेबा रावबो रावखौबो खालामै बायदिनो आरो बिदिनो गोसो सिंनिफ्रायनो अट'मेटिकलि जालांदों आरो मिथिनाय बायदि आरो डेस्टिनि होनजायो जेनेबा बियो सानैबो धर मोजां गोसोजों मोजां मोनलायबा बिनो आरो अट'मेटिकलि जालांगोन आरो बिथ' सिगांनिफ्राय फिल खालामदों आरो आंबो जेनेबा अट'मेटिकेलि फिल खालामनाय जाबाय माने मिथिबाय जेनेबा बिनि गोसोनि खोथाखौ ओंखायनो जेनेबा रावबो जेनेबा उइल इउ मेरि मी बा उइल इउ लाभ मी टाइपनि बुंनो दरकार जायाखै आरो माने एक्सप्रेस खालामनो गोनां जायाखै आरो बिदि बेनि उनाव लोगोफोर जोङो जेब्ला क्लास 12 एग्जाम बारनायनि उनाव आंथ' इन्जिनियारिंआव फैबाय बेनिफ्राय बेबो गुवाहाटियाव डिग्रियाव थांबाय बेनिफ्राय जोङो बोसोरब्रै बिदिनो गोजान जानानैनो मोजां मोनलायनानै थाबाय आरो बेनिफ्राय आंना जब जाबाय जब जानानैबाबो आं बायजोआवनो दङमोन ना हिमाचलाव दङमोन बेनिफ्राय जम्मुआव दङमोन बेखौथ' नोंथांमोना मिथियोनो अलरेडि दा बिदि थानाय समावनो बेनिफ्राय जाबाय आरो जोंना बिदि ओमफ्राय जेनेबा लोगोफोर दा सोरबा साननो हागौ आरो सोरबा जे मानसिया बुङो माने मेगननि नोजोरा गोजान जाबाथाय गोसोनिफ्रायबो गोजान जायो बिदि होनोना बे खोथाया माने सैथो नङा खायफाया बुङोना माने जेनेबा मोजां मोनबाय थाबा खाथियावनो थानांगौ जेनेबा सानफ्रोमबो माने नुबाय थानांगौ बहा थांदों बहा थाङाखै बेयो माने पजिटिभ जानाङा आरो बिदि जोंनि साबस्क्राइबारफ्रा जायफ्रा नायगासिनो जोङो मोजांखौनो बुंदों आरो मानो होनबा जोंनि लाइफनि एक्सपिरियेन्सना बे मोनसे मानो होनबा मोजां मोननायाथ' जेबो गाज्रि बुस्थु नङाना बियो बा सिरि बा सिखावै खालामनाय बुस्थुबो नङा बियो मोजां मोननाया माने सैथो मोजां मोनदोंबा आरो दा ओंखायनो जोङो बुंनो सानो आरो माने नोजोरनिफ्राय आरो मेगननि नोजोरनिफ्राय गोजानाव जाबा गोसोनिफ्रायबो गोजान जायो बिदि नङा माने सैथो मोजां मोनबा आरो माने जों जेसेबां गोजानाव थानानैबाबो आरो सानसेबाबो माने लोगो मोनलायनो हायो आरो माने लोगो मोननो हायो आरो लाभ स्ट'रिया साक्सेसफुल जानो हायो आरो दा लोगोफोर जोंना बिदिनो मोजां मोननानै लोगोसे थानाया आरो खमसे खम जुदि जोङो 2006निफ्रायबो काउन्ट खालामो होमबाबो 2016निफ्राय 2010सिम जाबाय बेथिं 4 बोसोर बेनिफ्राय 20सिम 14 बोसोर आरो 16 years दा जोंना लाभ स्ट'रिया जोंना माने 16 रानिं सोलिगासिनो आरो दा लोगोफोर नोंथांमोननि आरो बोर नांगोन जोंखौबो बेनो माने एकदम बिराद माबा नङा नोंथांमोननि बोर मोननानै अलरेडि बाबु मोनबाय बाबुआ बिराद मोजाङै देरगासिनो बयनिबो अननाय मोनगासिनो नोंथांमोननिबो बोराइ गथ'निबो बोर मोनगासिनो ओंखायनो आरो जोङो माने थांना थासान्दियाव आरो माने सानैबो माने अनलायनानै थांनानै जाहाथे जोंनि जिउखौ जाफुंसार होनो हायो बेखौनो जों आसा खालामो आरो मोजाङै जिउ खुंलांनो हानाय बेनो आसा दङ आरो बेनिफ्राय लाइफआव हेपि जानांगौ बेनो आरो लोगोफोर जोंना 16 बोसोर कमप्लिट जानायनि जानोसै जोंथ' एनिभार्सारिखौ मिथिया बेनिखायनो जोङो जानोसै आरो बेखौनो खारन बे लं टाइमनिफ्रायनो बिदि जालांदोंना एक्जेक्ट जों डेट बुंनानै बिदि बुंनो हाया आरो बे खालिनिफ्राय जोङो जादोंमोन होननानै बुंनो हाया आरो खारन बे नुलायबायनो थादोंमोन ना जोंनि टुगेदारनेसा डेट गैया आरो टुगेदार जानाया डेट गैया आरो जोंना दा लोगोफोर जों जानोसै बेखौ आरो जोंनि भिडिअखौबो बेहायनो फोजोबनोसै नोंथांमोना जोंनि बे माने लाभ स्ट'रिखौ मोजां मोनदोंबा कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोर जोंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम आरो जोंनि भिडिअखौ शेयारबो खालाम आरो लोगोसे लाइकबो खालामना हो आरो अब्लासिम बाय बाय लोगोफोर बाबुआ उन्दुबाय थादों
Should I stay here or should I